जोङो नैबे इउपिपिएल सरकाराव फैनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनब्ला जों लागै संजय सारा जों लागै बिदि मोजां बिदि जौगाथायनि बे बिथिङाव जोंखौ गोबां बिदि जौगानाय लामाफोरखौ जोंनो होदों। Govinda Basumatari long live! Govinda Basumatari long live! Govinda Basumatari long live! हामबाय होनदों दिनैनि बे समाव जोङो नैबे इउपिपिएल सरकाराव फैनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनब्ला जों लागै संजय सारा जों लागै बिदि मोजां बिदि जौगाथायनि बे बिथिङाव जोंखौ गोबां बिदि जौगानाय लामाफोरखौ जोंनो होदों। बेनिखायनो हामबाय होनदों। दा बेनिखायनो जोङो इउपिपिएल सरकारखौ मोजां मोननानै बे संजय सरकारि सारखौ जोङो माने गोजोननाय मोननायजों जों बे समाव जोङो इउपिपिएल सरकाराव जों जइन जादों। आरो बिदिनो जोङो जौगानायनि फारसेनो जों नायोब्ला गोबां बिदिनो जेरैहाय लामा सामाफोर बिदि जों लागै लामाफोरा बिदिनो थांलाय फैलाय लामा बिदि हान्थिनो थाखाय जोंहा लामाया मोजां नङामोन। नाथाय बे इउपिपिएल सरकारा जों लागै बिदि मोजां बिदि थांलाय फैलाय खालामनो थाखाय लामाफोरखौ बानायना होदों। लोगोसे जों लागै बिदि आरो गोबां बेमार आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय गोबां बिदिनो बेमार आजारफोरखौ बिदिनो गोबां मोजां बिदि नायनायखौ जों नुनो मोन्दों। आरो जोङो गोबां बिदिनो दायो उदालगुरियावबो जोङो बिदिनो इउपिपिएल सरकारनि गेजेरजों मोनसे मेडिकेल कलेज बेफोरबायदि गायसननायखौ जोङो लाबोगोनखौ जोङो आसा खालामदों आरो जों खोनानो मोनबाय। प्रमद बर' सारखौबो जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनब्ला प्रमद सारनि अननायजोंसो जोङो बेसेबांखिनि गोबां हान्थिनाय लामाफोराव बिदिनो जोंखौ बिदिनो नायफैनायनि थाखाय हामबाय होनदों।